guys, anda mana guys dengar mana kamani dengar na mana MC program ini pakai kamani dengar na jawab kata dengar na guys. Nama ada na video berjelas sih. Kalau mana ada na kamani mama mau gun dia lanjut na guys. Đây đã finally mana lama kasih PR na guys. So hello guys, teman-teman nih mau join vlog ya. Kalau mau coba itu bawa ini hal baik guys. Ada guys bidiब्ला फाइनालि दा मोनफैबाय आरोना नै नायदो 30 आरो 31 आरोना जानुवारिनि नुनो मोनगोन आरोना भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव लाइट बहायगोन आरोना मोनायाव नै बानायबायसो दं ओरैबो नै डिमापुरनि बायखोन्दा नोगोरनि नेरसोन नामा इयो डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन ओरै बानायबाय दङ नै डिमापुरनि बायखोन्दा नोगोरनि नेरसोन आरोना नै मा बुङोथाय मिन्थिया आरोना नै ओमफ्राय ओरैबो गेटखौ बानायबाय दङ आरोना ओमफ्राय ओरै मेन पेन्डेल ओइखिजाय मोसानो सोलोंबाय दङ नै ओरै मेन गेट नै ओरैजाय खाथिनिफ्राय नै दिनै माबायदि नुयो बै गाहायनिखौ माबाना खालामना होनांगौ होआबाबो जागौमोनदां गाहायथारनिखौ नै ओरै मेन गेटखौ बानायबाय दं आरोना नै 47थि बोसोरसालि जथुम्मा 30 आरो 31 बेयाव लाइट बहायगोन बायदि मोनदों आरोना आं नै दंफांखौ गायनानै सुनै फुनजोब्बाय नै ओरैबो राउन्ड ओरैबो मोसानो सोलोंबाय दं ओमफ्राय नै ओरैबो खामानि सोलिबाय दं आरोना मेन स्टेजाव ओमफ्राय नैयाव गेटनि थाखायबो मावबाय दं आरोना नै नायदो